हामबाय होनदों गासै समनि थाखाय इसोर आफाया जों साफ्रोमनि जिबनाव बे गेदेर सानखौ फालिनो थाखाय मोजां समखौ होबाय आरो जोङो बे गेदेर सानाव थारैनो यीशु ख्रिस्ट'आ बे संसाराव सान्तिखौ एस्टाब्लिश खालामनो फैदों आरो बे सान्तिखौ दिनै जोंनि जिबनाव होबाय आरो बे सान्तिखौ दिनै यीशु ख्रिस्ट'आ गासै माहारिनि गेजेराव होनो थाखाय जोंखौ सायख'दों गासै ख्रिस्ट'नि बिसा लोगो नोंथांमोन गासै पास्टरेटनि बिसा लोगो नोंथांमोन आङो विश खालामदों फैबाय थानाय बे गोदान बोसोराबो नोंथांमोननि जिबननि थाखाय बोर गोनां जागोन नोंथांमोननि न'खरनि थाखाय बोर गोनां जागोन नोंथांमोननि संसार जानायाव बोर गोनां जागोन आरो आंनि आर'जआ जोंनि आर'जआ बेनो इसोरा जोंखौ जेरैहाय थांनाय बोसोरनिफ्राय लानानै नैबे बोसोरसिमहालागै दैदेनबाय बेबायसानो गासैबो कभिड प्रब्लेमनि गेजेरावब्लाबो गासै बेराम आजारनि प्रब्लेमावबाबो गासै समस्याफोरा दिनै जादोंब्लाबो आफा इसोरा जोंखौ दैदेनगोन आं बेखौनो फोथायदों आरो बेनो आंनि आर'ज आरो जोंनिफ्राय आङो सासे पास्टरेटनि इनचार्ज जानानै जोंनि तेङाली पास्टरेटआव थानाय गासै फोथायारि बिसाफोरखौ एडभान्स हेपि निउ इयार 2022 आरो इसोरा मोनफ्रोमबो न'खराव अरायसम थाथों आरो बे संसाराव थानाय गासै फोथायारि बिसाफोरनि सायाव इसोरनि बोरा अरायसम थाथों होननानै आङो आफा इसोरनियाव आर'ज खालामदों आरो गोजोननायखौ आङो बावहरदों इसोरनि बोलो इसोरनि दैदेननाय आरो इसोरनि गोहोआ जेब्ला जोंनियाव थायो अब्ला जोङो बे संसाराव सोरांखौ लाबोनो हायो स' बेनिखाय फैबाय थानाय बे गोदान बोसोरा जोङो सोरां होग्रा जानो थाखाय इसोरा जोंखौ बाहायथोंसै आरो बे सोरांजोंनो जोङो दिनै बे संसाराव थानाय गासै गुबुन मानसिफोरनि सिगाङाव जोङो मिथिहोथों जोङो दैदेनथों आं बेखौनो आसा खालामबाय आं बेखौनो भरसा खालामबाय आरो आं बेखौनो फोथायबाय बेखिनिखौ बुंनानै आंनि बे बुंनो गोनां हाबाखौ आं बेयावनो फोजोबबाय इसोरा साफ्रोमनि जिबनाव हेफाजाब खालामथों गोजोन